जलफि आसार बानायनो फोरानबायनो जोंना नै मस्लाबो फोरानबाय माखासेखौ बयामाव सोना दोनबाय मस्लाबो देगासिनो दङ जोंना थौसेयावनो देयो जोंना मिक्सार मेसिन नै बे गथा गथाखौ माबाबावदो रा देफिनबावदो गथा गथासो थागोन बे दुफु दुफु देयाबा मस्ला देबाय जोंना आसाराव होनो दा बानलुखौ दायो रुनानै होसै सानै सानैथार बिदिनो मिक्सार मेसिन नायना बेखायनो थौसेयावनो होख्लायबाय जों देगासिनो दङ मस्लाया बे गथा गथा जाखांफिननायखौ हरफिनब्रा देनो सालिनांगौ ना बानलुखौ दा रुनानै सोना होनोसै बयामाव रंखौथ' जोङो माबानानै मा होनोमोनलाय फोराननायावनो फुननानै फोरानखादों मा मा होनांगौ दा सोबा होजोबनोसै आरो संख्रि बानलु मस्लाफोरखौ नै साराया दुंबायानो जोंना एबार थावखौ फुदुंना लाग्रोनोसै नै जोंहा थाव सोनोसै संख्रि होखाबाय मा मस्ला से दंबावो आरो दंबावोसो माखासे हारसाखौ मा होनोमोन हारसानि मा होनोमोनलाय बानलु आइ सालुगुरा बानलु गुन्दै तेल होनो नामाखौ अबा जायाबा जेनेबा थोआबा उनाव होदेर होजायोना फोरानबाय फोरानना दोनबाय थानोसै सान्दुं दुंबा फोरानबाय नै जागिरि बिथांमोना दंजोबखाथारो नेयै नेयैनो आयु खिजानायलाय जागोनलाय खिर' जागोन दानो जाजाया बेयो गोबाव दोननांगौ मुजि होनांगौ औ उनाव जाबा जानोसै जोबथ'बाय बेयो बयामा गब्लंबायमोन माबाया मुख्राया ओंखायनो बिदि सिथाबथ'ना दोननांबाय उनाव प्लास्टिक माबाना होनसै मोदोमलायबावबायना आखिसै बोरैबानो थाव थोथ'वासै नै उनाव दायो लाबोबावबा सोना होनोसै